लाइमोनफोरखौ गेलेमुआव मुखुब खालामनो आरो थुलुंगा होनो लाइमोन गांखं इउपिपिएलनि बाखनायथाव खामानि। बनरगाव ब्लक लाइमोन गांखं इउपिपिएलआ ब्लकनि सिङाव थानाय मोन 60 क्लाबफोरनो गेलेनायाव गोनां मुवा बेसाद रानदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव ब्लक इउपिपिएल लाइमोन गांखंआ दिनै बनरगाव खाग्राबारि गेलेग्रा फोथाराव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय गासै मोन 60 लाइमोन क्लाबफोरनो फुटबल गेलेनायाव गोनां बेसादफोर जेरै बल, जार्सि, इजार, ग्ल'ब, नेट बायदि बेसादफोरखौ राननानै होयो। बे राननाय हाबाफारियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, मिरु इउपिपिएल लाइमोन गांखं आफादनि मावफुं आफादगिरि इरागदाव ब्रह्म, क'क्राझार जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखं आफादनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्म, गाहाय नेतारि मिलन मोसाहारि, सोमदोन औवारिमोनहा बाहागो लानानै क्लाबफोरनो गेलेमुनि मुवा बेसादफोरखौ गथायनानै होयो। दा जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै माने जोङो फ्राय गासिबो क्लाबनो खनसेनो होजोबनो हायाब्लाबो जोङो फ्राय स्टेप बाय स्टेप जों होबाय थादों। दा दिनै जोङो प्रथमबारनि थाखाय इउपिपिएल हानजा लाइमोन गांखं हिसाबै जोङो टटेल सारा बिटिआरआव जों गासै 3000टा क्लाबनो जों होग्रोनाय जादों आरो नेक्स्ट पर्यायक्रमे जोङो बाखि रेजिस्टार क्लाबफोर जायफोर थालांदों बिथांमोननोबो जों होनाय जागोन। दिनै बनरगाव ब्लकनि सिङावबो जोङो फ्राय 60टा क्लाबनो जों दिनै माखासे मेटेरियल्स डिस्ट्रिबिउट खालामनाय जाबाय आरो बे मेटेरियल्सआव जों मोनबा आइटेम होनाय जादों। फुटबल दं, बेयाव जार्सि दङ, थिग बिदिनो जोंहा नेट दङ, ग्लब्स दङ आरो सक्स दङ। गासै जों मोनबा आइटेम होनाय जादों। बेखिनियानो जोंना बेनो इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो माने जोंखौ साननो हागौ पलिटिकेल पार्टि हिसाबै, नाथाय जोंनि उद्देश्यआ जाहैबाय जोङो गासिबो बिथिङाव जोङो माब्रैबा जों डेभेलप खालामनो हायो। दिनै स्पर्ट्स बिथिङानो जाथों, कालचार बिथिङानो जाथों, माने थिग बिदिनो आबादारि बिथिङानो जाथों, गासिबो बिथिङाव जौगानाय लाबोनायानो जों इउपिपिएल दोलोनि थांखि। आरो जों बेखौ नोजोर होदों जे दिनैनि समाजाव जोंनि लाइमोनफ्रा फ्राय दिनै ड्राग्स एडिक्टेड जाबाय, जौजों फ्राय गफबनानै थानायखौ जों नुनो मोन्दों आरो बेनि मोनसेल' खारनानो बेनो जे जोंनि समाजा बे खेला बिथिं, कालचार बिथिङाव जोङो नोजोर होनायखौ जों नुनो मोनाखै। जायनि थाखायनो जोंनि लाइमोन गांखं हानजा लोगोसे प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा जे गासिबो लाइमोनफोरखौ माब्रैबा जोङो एंगेजआव दोननो हायो, स्पर्ट्सआवनो होन, कालचारावनो होन, गासिबो लाइमोनखौ माब्रै जों एंगेजआव दोननो हायो बे उद्देश्यजों जोङो बे स्पर्ट्स मेटेरियल्स राननाय हाबाफारि बेखौ आखायाव लानाय जादों। मानि सायाव बेस खालामनानै होनाय जादों बे रेजिस्टार नन रेजिस्टार क्लाबफोर? दा जोङो बेयाव रेजिस्टार नन रेजिस्टार बेल' नङा, माने फ्राय जोङो रेजिस्टार क्लाबफोरखौ नायग्रोनाय जादोंमोन, नाथाय माखासे रेजिस्टार क्लाबफ्रा माने रिनिउबो गैया आरो जोंनि गेजेराव ओरैबायदि क्लाब दं जायफोर क्लाबाव मोजां मोजां खेला गेलेगिरि दं, नाथाय बिथांमोननि क्लाबा माखासे फाइनान्सियेल कन्डिशननि थाखाय रेजिस्टार खालामनो हायाखै। दा जों बेबायदिखौबो नायनानै जों होनाय जादों। दा जोङो जोंनि जे होनाय बे होनाया जाहाथे होनायनि नामाव ओरैनो होनाय जाया, जाहाथे कुवालिटि गोनां जायो, जों बेखौ नायनानै होनाय जादों। जायफोरा थालांनाय क्लाबफोर दङ बिथांमोनहा लिस्टखौ गथायनांगोन जोंनो। जायफोर थालांनाय क्लाबफोर बिथांमोनहा लिस्टखौ गथायनांगोन आरो जोङो नेक्स्ट जेला जों होनायनि जे हाबाफारि लागोन बे समाव थालांनाय क्लाबफोरखौ फारि फारि होलांनो थाखाय जों आखायाव लानाय जादों।